हेल' बयनिसिमबो हाफ स्लिभनि ब्लाउस ओंखारबाय आरोना गांथाम डिसपेच खालामहरनो नागिरदों दिनैहाय तामुलपुरावहाय आरोना नैबे गांसे गल्डेनावहाय दाथ' ग्रीन कालारनि पिंक कालारनि दख'नाफोरजों जा समायगोन आंखौ गस्लानि सायाव गानना होनोसै गस्लानि सायाव आरो बारा सिनायानो एबारे गल्डेन जि कालारजोंबो समायगोन आरोना नै एसे खाथियाव देखायना होबाय 34 साइजनि गांथाम हरनोसै आरोना तामुलपुरावहाय 34 साइजनि बे गांसे गल्डेनावहाय बेनिफ्राय दंबावो पिंक लेभेन्डारावहाय बेबो गांसे बेनिखौबो देखायना होनोसै आङो स्लिभखौ आखाइ थान्दा गस्ला गानबासो सिनायगौमोन पिंकजों पिंक सिनायथाराखैमोन दख'नाजों जा समायगोन आरो सामार फैखाबायना जिहेतु कालारखौ दा आंनि गस्लाजों माजों सिनायफालाय लाङाखै बेनो आरो बे गांसेयाबो 34 साइज गांथामबो 34 साइज आरोना बे गांसे कालारा बेनो नै शाइनि फ्लावाराबो नै ओमफ्राय आरो गांसे नैबे गांसेखौ आं दाखालि देखायनानै होखाबायमोन बे गांसेखौबो हरनोसै आरोना गांसे गांनै गांथाम बिसोर गांथामखौहाय तामुलपुरावहाय डिसपेच खालामहरनोसै